अबे रुमाव लानानै थांदों बे आं खोनाबाय जेबो दावरावबो खालामनाङा जेबो होना जिखुनु जों गारलायनांगौबाबो जों सिथ्रोब सिथ्राबसो गारलायखागोन। आं खोन्थाहैजोबगोन जेबो नङा फोरमान दंजोबो। आं बानाय मोनबाय बिरादनो आंखौनो खालायबारियाव थानाय बायदि मोनखाबाय आं बिरादनो। आंखौसो बिदि जानला मोनला नांला बंसा खोन्थादों बियो। ओंखायनो फिसाखौनो आं खांला होननानै थाखाथारदोंमोन आङो। हाब फिसा गाव बिहामजो लिङो बेवाइ जानाय बिहामजो जानायखौ बोरै बिदि रायलायखो बे बिजोंहाय सानबाय आं डाइरेक्टनो जोंबाय आं। माबायदि जादों आरो नोंहा आं ओंखायनो सन्देहआव रागा जोंनानै रायदों नोंहाबो फिसाइ गैयैखौ खेल लालायबाय नामा होननानै। आं होनखानाय जेलावबो दानाय आंखौ नायफैनाय इसिग्राब नायफैनाङा जेब्ला गनोसै होनबा लांफै होनना बुंखानाय आं। आरो स्कुटिया बोरो होनबाय आङो साननैनि उनाव ओमफ्राय स्कुटिखौ सोर लांफैया दैदेन बिसि लांफैबाय सेरफांगुरियाव बोरै हिनजाव मानसिखौ लेंहरनानै हरनो हाखो नोङो बिदि होनना बुंबाय आङो। खमसे खमथ' हौवा मानसिखौ बिबोनांफोर दङलै हरनो हायोमोन ना होननानैबो रायबाय आङो। हिनजाव मानसिखौ बोरै बिहरखो नोङो बे हिनजाव मानसिखौ बोरै सेरफांगुरिसिम लेंहरखो नोङो होननानै। आरो आं ओरैनो हगारा आङो मोनसे जायगायाव दा थांगासिनो दं क'क्राझारावहाय मोजाङै बेवहाय आं माबा लागोन स्टेटमेन्ट लायगोन बे जायगायाव आंनि हिनजावखौबो बानायदों खोमा जायखिया बेखौथ' आंथ' डाइरेक्टखा आं स्टेटमेन्ट लाग्रोगोन बेनि उनावहाय बिसास गैया हरलाबायो खुनु बिसास गैया। स्टेटमेन्टआ मोजां जायोबा थांबाय आरो बियो। स्कुटिखौनो बियो हारसिङै लांफैहोदों बेखौ सोर सोर फैया होननायाव हारसिंसो लांफैदोंनो। जायखिजाया मोजाङै स्टेटमेन्टआ हजोंहाय स्टेटमेन्ट लायग्रोगोन आं रुमावहाय आंथ' रुमखौ मिथिखागौ बबे जायगायाव थाङा स्टेटमेन्टआ मोजां जायोबा रावबो लाखिनो हाला डाइरेक्ट इउपिआर लिरबाय आं। इउपिआर लिरगोन आं डाइरेक्ट इउपिआर लागायना होनोसै। नोंनो खोन्थाहरखाबाय आं गाज्रि दामोन आं बिदिखौ सुखुवा डाइरेक्टखा सासे एथ' जाहा मेला जाना आरो बेल' नंबावालै आं बेखौ जेबो सानबावलामोन ओरैबायदि बियो आंनिफ्रायनो पुलिस थानायावहाय फैसा हैनांगौ होननायखौ बियो 10,000 फैसा जादों होमबा सानना नायदो नोङो पुलिसजों आं थांबाय गग्रोमोना थांबाय बेफोरबायदि खोन्थाहरबाय नंखाय नंदोंबा आं पुलिस थानायाव दाख्लै लेंहरदोंमोन बे आंनि फन हमाखै नों फैसाया बेसेबां होफैमारा होननानै सोंदोंमोन आं होमबा बे फैसाखौ अबेहाय बाहायखो बे सानना नायलाय नों फैसा थाखानि जेबो खोथा रायलायखाया बहा बहा गारो आंबो मिथिया बेयो हिनजावफोरनियावनो गारखायो। आं बेखौथ' मिथिखाबायब्रा मिथिनायालाय। बोरैथो एकदम खर्स जाथारलायखो बेहालाय। सोरो? बेहा सोर बियो? जोंना मिथियालां ससे लामा ससेनिफ्राय बिदि थाखा जादों माबा जादों एसे फाल्थु खामानि मावदों होननाय खोनानायखाय गावनो एरायदोंनो आरो रायहरबाय थायोनो आंनि हिनजावखौ मा मोननायनिजों आं नोंसिनि थाखाय एथ' हेफाजाब खालामना होनांगौ मा मोनजानायनि मा माने बिदि होननानै एकदम नांलायहरबाय थायोनो आंनि हिनजावजों बेरायनो लेंहरनाय माबा लेंहरनाय ओमफ्राय खिबु बिबाय आरो बेनि थाखायनो खिबु बिबाय थायोनोब्रा औ डाइरेक्टखा बिदिनोखा जोंनि गामियावबो ना गामिनि दावराव जानायावबो ना बिदिनो जादोंना आं ओरैनो हगारालै आंखायो आं जै जादों होनबाय आं ओरैनो हगारा गवा बे ओरैनो आं होनखायो आंथ' आं माबा लागोन डाक्टार स्टेटमेन्ट लागोन आं फैसाखौ आं गारखाबाय आंना मेरला फैसा थांखाबाय होमबाबो आं लाखागोन आं स्टेटमेन्ट खालामगोन आं बेसेबां फैसा खारथों होमब्लाबो आं ओरैनो केसआवबाबो आं ओरैनो केसखौ गोरलै होखाया गाज्रि मोनो ना मा मोनो नोङो खिन्थु मोननांगौ जेबो दायथ' गैथारला आं खिन्थु गोग्गोम जोंखाबाय आरो बेखौहाय फिसा सानैखौ लानानै थाथारसै आं बिदि दावराव दावसिया आं जानो हानाय नंला आरो पुलिसफोरनि माबायाव नोजोरावबो खारखोमाना थानो हाया बेलाय आं माबायाव कर्टआवसो एसे माबानानै रायज्लायहरसै आंबो अ माथो बेफोरबायदिखौलाय मानो नांगौ मालायखौबो एरना होयो बे माथो आंखौथ' बिदि जेनेबा जेलनिफ्राय मानो बख'नांगौ मा नांगौ बिदि होनबावदोंसोनो हिनजावा खोन्थाजोब्बाय बे लाफिननायनि जाहोनानो जाहैबाय बिदि खामानि मावला माला होनलायलायनाय समाय लालायलायनायावसो आं लाफिननाय जाखादोंमोन बेबायदि फाल्थु बेफोरबायदि खोन्थानाङा ना आंहा दावराव जाबाय थायो सोरखौबा मोनदोंनो सोरखौबा माबादोंनो बिदि होननानै बुंजाबाय थायो रायजाबाय थायो आरो मालायनि खोथाखौ मानो लादोंब्रा नोंलाय होनना बुंबाय आं एकदम हृदयनि मोनजानायखाय बेफोरबायदिल' होनबाय थायो नामा होननानै रागा जोंखांबाय आं डाइरेक्ट जारमासिनो बिदि एथ'
जानला मोनला खोन्थाद्रायबा जोंलै आंना। मा होननानै आं मारै बिदिखौ बोरै सामलायनो हानो आं बिदि सिगाङावनो सामलायबोनो हायाखै आरो बिदि खिबु नागिरनो दावग्राया नागिरबाय थानो हाखाया। बेफोरबायदि नोङो जेनेबा गोसो मिलायलायदों माबालायदों बेफोरबायदि मालायखौ एरनानै बिदि बिलायलायनो नाङाब्रा आं बायो बिदिबा। आं होनखादोंना बे दैदेना मालायनि स्कुटिखौ गालांखो बे दैदेनाल' फैग्रोथों होनबाय थादों आं गावनि। आं गालाङाखै स्कुटिखौ आं गालाङाखै गावनो होलाय फना आं गावनो स्कुटिखौ गालांदों नामा? बे आंखौ मोनायावहाय नोंनि स्कुटिया गालांदो नोंनि स्कुटिया न'आव थाङोब्ला नोंखौ न'आव दं होननानै मिथिगोन होननानै मिथिजागोन नोङो होननानै गारिखौ गाव लाखिबाय थादों मिथिबाय। मालायनि स्कुटिखौ आं हजोंबो बुलायबावदोंसो आङो नोंनि बिनानावनाव सोंल' नोङो आं फन हरदों नंगौना नङा होननानै। बेबायदिब्रा बियो गारिखौ आं ओरैनो होबोआखै बेनो जासिखायाखै बे गावसो बिना लाखिदों मिथिगौ नोङो। ओरैनो गुन्दाखौ मिथिखानानैनो बे फिसाय गैयिखाय इंगित लागासिनो दं बियो साननानैनो बिदि साननानै आं फन बुहरदोंमोन। ओमफ्राय डाइरेक्टबो होननो हायाना आंहाबो रागा जोंनो हायाना। आं ओरैनो हगारालै एसेल' माबा एरना होआखैना बे आंखौ एसेल'बा आं जेबो सानामोन। आयौ देन्जार बुंना होदों बे आंखौ अनेक बुंना होदों। बेसेल' नङा सिख्लाफोर लांबानो आङो एक्ट्रिस माबा खालामलांबानो खालामोनो आङो अनेक खालामोनो आङो। अबे बिगुरावबो आंखौ अनेक खालामनाय नुदों। सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङाबा बे जारला दंब्रा बियो। सासे मानसिखौ लाबोनानै खोन्थाफैनो रोंना रोङा। खालामखानाय आं रेकर्डिंखौनो हरजोबफिनगोन जेबो नङा। नङा होननाया बियो। आलदा जानोसै आङो। नङा।